मावजि आदब मा मावजि आदब जों बाब्बा टाइगार आदब हायोमोन थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुगोन आं ससे क्लिप भिडिअखौ खोन्थानो हागोन जोंहा गोदोनाखौनो सिफायना लाबाय खोमा दा सासे जाम्बा बर'आ दै बिराद माने गावखौनो गोरों बा गावखौनो माने बारथिं बारथायाव माने एक्सपार्ट बायदि साननानै मोसौ हैनाय एबा दुब्लि मोनाबिलि समाव माने खर' बारनाया माने गावनि आथिङा बायखोना ना गोदोना बायखो मिथिया लोगोसे नोंथांमोना नुनो हागोन ससे क्लिप भिडिअखौ आं खोन्थानो हागोन आरो बिनि बिखय मा सोंनो हायो नोंथांमोना सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव आं लोगोसे ससे क्लिप भिडिअखौ एक्जाक्टलि नोंथांमोन सिगाङाव होनानैसै नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलाग्रोदो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ बेफोरबायदि भिडिअआ ससियेल मिडियाआव जिखुनु रिल भिडिअ बानायनाय जिखुनु माने मेन रडफोराव जिखुनु बाथिं बाथाया आजिखालिनि दिनाव बिराद सोलियो नङा होमबा लोगोफोर मा खामानि बेफोरबायदि बाथिं बाथाफोरा आं बेखौसो दा सोंगोन दिनैसिम जोङो बेफोरबायदि माने बाथिं बाथा साक्सेसफुल गैयै जेनेबा आनट्रेनिं जिखुनु बाथिं बाथायानो जोंनि थाखाय माने खहालै आं दा बुंखादों बे मोनसेबो माने एक्सारसाइज होनना बुंनो लाया आं बेफोरखौ बेफोरबायदि बारनायखौ जोंबो हायो जाय बायदि मानसिया सिक्काखौ लादोंबा मोजाङै गुरु लानानै सिक्का लानानै बार नङाबा डाइरेक्टखा नोङो हाखर थांखासिगोन हाखर सिङाव आं दा बुंनो हायो नोंनि गोदोना बायलांनो हागौ आथिं बायलांनो हागौ मानसिया बेयाव फाखानो बेलथायनायाबो ओरैनो जाया सासे गुरु नङाबा सासे सोरनिबाबा माने सिखायाब्ला बेफोरखौ माने जोङो दैसाफोराव बारनाय बा जिगाफोराव बारनाया जाहा टाइपफोर खामानि होआ दै मेन रडफोर जिखुनु मोनाबिलिनि दुब्लिफोर जिखुनु फोथारफोराव आलिसायाव गारनानै खर' बारनायफोराबो जों माने बिराद गिख्रंथाव जाथाय दिनैसिम गोजां बोथोरनि खोन्था नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि बाथिं बाथा खालायोब्ला बै गथ' उन्दैफोराबो नोंनि खिथु बारफानोबो हागौ आरो बेयाव नोंनि आथिङा नाङैनाबो बे गथ'आ माने जखमबो जानो हागौ नोंनि बारनाया जायाब्ला बै मानसि सोरबा सासेनाव माने बारसिननानै गोलैहैयोब्लाबो नोंहा बिराद खहा दं मानो होनोब्ला बैयाबो जखम जाबाय नोंहाबो जखम जाबाय दाथ' मिथिखाबाय ससियेल मिडियानि थ्रुयै जेनेबा फेसबुकआव बिराद भाइरेल जाखायो रिल भिडिअ बानायनाय उल्था बारनाय फाखोथाम गिदिंनाय हा मायाव खामानि बेफोरखौ जोंबो रोङोब्रा जोंफोर गारसोजोबनासो दोन बेफोरखौ दा सानाय सुनायासो बारा जाजोबो जोंनिया मावजि आदब मा मावजि आदब जों बाब्बा टाइगार आदब हायोमोन जेबो गुन्दै गैया गावबा गावनि देहानि थाखाय बेफोरखौ जिबायदि जाखांफुनाय गथ'फोरा जिबायदि खालामदों बेफोरखौ माने लाखिबाय थानो हायाब्ला गावनि देहानि थाखाय बिराद बिस सोना लानाय बा बिराद खहा खालामनाय जायो दै आं बुंनो थांनाया माने सोरखौबा माने सिगिनानै बेफोरबायदि माने होबथानो सानाखै बेफोरो मोनसे पस्ट बेफोरबो मोनसे आदब दै बेफोरखौ माने लाबाय थायोब्लाबो मोजां जायो आरो हाथाराबा लानानै गारनाङा बेफोरखौ माने बिराद देहानि थाखाय खहा जायो माने आं बेखौनो बुंनो सानोखि उल्था उल्थि बारनानै रिल भिडिअ बानायनाय थ्रुयै नुखाबायानो गोदोना सेफायना लानाय बा आथिं मोनसे बायदो जानो हागौ नोंथांमोना नुखाबायानो आलियाव गानानै बारनानै गोलैनाय मा जागोन दा थांगोन 10,000 20,000 30,000 लाखबो मोननो हागौ नोंनि गोदोना बायोब्ला लाख थाखाबो हामाबो जानो हागौ आजिखालिनि दिनाव बिराद दुगा जागाजोबोलै मानसिफोरा ससियेल मिडियानि थ्रुयै मेन रडआव बारना देखायनाय हबा दंफां सानो बारना देखायनाय बेफोर मा खामानि होयो गावखौनो गोरों होननानै सानना लानाय जायो बेफोर माने जाम्बा होनना देखायनाय जायो आंनि थाखाय नोंथांमोनाथ' भिडिअनि थ्रुयै नुखाबायानो आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयाव फोजोबनोसै आंनि बुंनायफोरा सोरबा सोरबा बुंफ्लांनो गोरोन्थि जादों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय आरो बेफोरबायदिखौ गुरु गैयाब्ला गोसोआव साननानैबो बारनो साननो नाङा नों बेलथायनाय बायदि मोनगोन हायावनो हारसिंनो जाल्था गोलैगोन गुरु नङाबा गुरुनिफ्राय सिखायाब्ला बेफोर खामानिखौ जाहाथा माने मावनो दा नाजा आं खोन्थादों बुंखायो गावबा गावनि जिन्दगिनि थाखाय खहा सानाय सुनाय बिस सोना लानाय जायो नों पालन खालामनो रोङाब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबांबो लोगोफोर आंनि बुंनायफोरा सायाव गोरोन्थि बुंहरदोंबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिना थाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।